Jalan baik. Udah tanu lagi pernah jangan masalah pedang. Oh bela kita nunggu apa jalan nak? Enani pansari. Enani pansari ni Krishna dan Sri lagi pernah. Sini man. Apa maestri? Aku lagi ke bela aku lagi ni. Baik ben be Krishna ya. Be apa ni Krishna be. Mama lai. Menak sini Chris. Ini buka. Sampai nang deng hangkrai deng nalai, नै माखासेयाव सिङाव थाबाय ओमफ्राय नै दा बिस्कुट मोनजाबाय ओमफ्राय दा दसे थानानै ओंखाम जानोसै ओंखाम नेग्राफ्रा बस का ओंखाम नेग्राफ्रा गोगोम जाखानोसै गोगोम जाग्रा बांसिन जाबावोसो आंना बांसिन जायो बै दङ नै ओंखाम उखैनानै बोरैबासो जाबाय ओंखाम संदों ओंखाम जोंहा मोसाफैनायनि ओंखाम मोनजाबाय दे खोन्थादो मा मा अमा बेदर ओमफ्राय ना बे लाब्रा सयाबिन आलु माबा माबि चाटनि बेयो पापर एवनाय दालि आरो हरै एक्सट्रा बावसो हनै बेजोंहाय बासिलि आंबो बासिगोन दा नारायखसो आं बासिनानै मोदोमखौल' दोननो मोनलाय दे नालागे ओंखाम नांला दे आबै खोन्थाद' मा मा ओंख्रि मोनजाखो मोसाफैनायनि आंनो बासिनो बानलु थाइनै मोनजादों बानलु बोरदोन मोनजादों मा बेदरला लादों ओमफ्राय नै आंनि फेभारेट आसार मिक्स आसार पापर ओमफ्राय अमा बेदर ओमफ्राय नांगौबानो मोनजायो आरो बेसेबां जानो हायो बिदि आरो जानायखौनो मारो गोथाव दा गोथाव जादों आं जानायखौ नायदो खनसे आं बिराद साइसनि जानो दे बेयो माबानो नांगोनदां बाथोन माबा आसार माबानि थाइजौनि मारैबा होनथारबायलै आंबो बिदि जाबायथारा सासेयानो मोनजानानै उदैया सुनो हालामोननो ओमफ्राय नै जेबो होननो रोंला होनलायखाबाय ओंखाम ओंख्रिया नै दाउ बयलार जासे जाना अमा जाग्राफ्रा अननायखाय